Hello guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय बरायबाय। आप सभी को मेरी चैनल पर स्वागत है। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो दा रेडि जाबाय आरोना थांनो थाखाय ओमफ्राय दा अबे लकेशनाव थांगोन बेखौ मोजां मिन्थिथ'आ आरोना दा थांबासो मिन्थिहैसिगोन मानो होनबा गेटआपखौथ' नुनानै मिन्थिखाबाय जानांगौ मानि थाखाय रेडि जादों नङा होनबा स' रायजोफोरनो आं दाहाय दिन्थिलांबाय थानोसै भिडिअ'खौ। दिनै खानायनि स्टाइला एसे आलादा आरोना हेयार स्टाइलखौ आलादा खालामदों दिनै एसे। थोरै बिदिबा रायजोफोर नायलांबाय थादो भिडिअ'खौ आं दिन्थिलांबाय थानोसै। रेडि जाबाय नै थांनो ओंखारजोब्बाय होनलाय आब'आबो इखि जादों आब' बिउटिफुल आब'। फैबाय आब'आ नै आब'नि प्रडाक्सनाव फैदों आरोना आरबि प्रडाक्सनावहाय आब'जों मोनसे एलबाम मिउजिक एलबाम दानिया लकेशनखौ नायग्रोदों आरोना माबायदि अबेयाव लाबा मोजां जागोन खिन्थु ओरैनो बिराद साइज नुखादों आरोना बे साइन ट्रिखौ होनलाय जाबाय आरोना ayo apa biongnya fैदो होमबा दे दानि होननायखौ होनफिनदो दे आदा गाइस नोंथांमोना मिथिगौना साफ्रोमबो ब्लग भिडिअ बानायग्राफ्रा ब्लग भिडिअ गस्ला गोदान बायदां आं मैयानो बिराद दामि दे बिराद शिलंआव 7,000निखौ 12,000आवसो मोनदों 3,000आनो बारा लेरनायाबो दे सासेनिया फार्स्ट टाइम नों खिनायखौ ब्लग भिडिअ बानायदोंमोन ना मैया खिनाया बोरै गवामोनलाय नोंना आंथ' बानायाखै लाभलिसो बानायदों दालाय खि गनायखौ आं फार्स्ट टाइम ब्लग बानायगोन बे जाबाय आंलाय होननायावल'सो
जानो नङा सबाय जानो फैग्रोमोफोर मोजां सिंगाल जादों सेसनो बिराद अयथासार बार बारदों ओमफ्राय मस्त मेंबाय गोजौआवसो फैबाय नै नोंलाय बै गाहायनिफ्रायनो फैदो गारिखौनो फिसा फिसा नुहुरगुलायलायबाय आयौ मा बिबार मिन्थिला हानियाथ' गैया नै हारसिंनो खाना लाबाय आं जा साइज नङाबा मावखुवा थानाय मोनबा दा खैथा बुखि हासिगौमोन आयौ मेंबाय हा दङ आयौ मासे बार बारखो बार खोलो खोलो थां सेन्देल दं फुफानांगोनसो ना फैदो फैदो बायाखै आंनियाव लानो नागिरदों सानैजों दे हाफां फन हाबावबायसो जाया खेमसि Ayo, ibar selai dah. Oh, buria dah. Nih. Hello guys, so finally dinnerनि shootingआ जोबथ'बाय. थफ्ला थफ्लि आइलायबो जाबोबाय होनलाय. उफाय गैया. साबिजोंना आंनाव दंखायो. जोंना दंखायो नोंसिनि मिथिला जों. बेगखौ लाबोफाथ' आदा. नों लाबोनो हागोन फै.